कहीं अड़कता ना वो हम ये लगे Zero four. खिलाई दे रहा ऑन कर रहा है आएगा वीडियो में देखो कितना जोंनि बे बगाजुलि नैबे भुटान बर्डार आरोना बे सेराव माने मैदेरखौ नुबाय थानाय जायो आरोना जों बारस'बाय थायो नै फैगासिनो सफैबाय माने लोगोफोर नायबानो जाबाय माने सोरांबाथाय बेजों बारस'बाय थायो आरोना नै दै हाबफैबाय आरामसे हाबफैबाय बे माने फुराना आर्मि केम्पमोन आरोना इयो बेयावनो थाफैबाय थायो माने सोरांबाथाय ओरैजाय सोनाबखै बारलाङो बे हाग्रानिफ्राय ओमफ्राय दा थाफैजोब्बाय आरोना इयाव नै इयाव दा थाफैबाय आरोना इयाव थाफैबाय Woi, pakai गिदिर ओइ गिदिर ना ओं ya ini dari sana sepahin kada नैबे हाग्रायाव थाहैजोब्बाय माने साना उल्थाखाय नुनो नागिरा आरोना ओरैजाय सानजा नालाय साना उल्था थानाय जाबाय ओमफ्राय बिनि थाखाय केमेरायाव बारा मोजां सिखारा आरो दा इ हाग्रायाव थाहैजोब्बाय आरोना हम का मने लास्ट